अब्ला आं मखस्थ'खौ हाजोबनाय नङा अब्लाबो आं गुसुङै खननानै होनोसै सोर मिथिगौ नोंनि सिमां जाफुंगोन दावराव नख्रांसानि इसोरासो लिरो खाफालनि लिरथुम नख्रांसानि इसोरासो लिरो खाफालनि लिरथुम सोर मिथिगौ माब्ला जागोन जिउनि जोबथारनाय सान सोर मिथिगौ माब्ला जागोन जिउनि जोबथारनाय सान नख्रांसानि इसोरासो लिरो खाफालनि लिरथुम नख्रांसानि इसोरासो लिरो खाफालनि लिरथुम इसोरनि लिरहरनाय थांखिखौ नाजावना लानोबोला दुखु आरो सुखुखौबो सहायनो गोनां जायो दुखुआवबो मिनिबाय था मोदै हुगार हुगार दुखुआवबो मिनिबाय था मोदै हुगार हुगार नख्रांसानि इसोरासो लिरो खाफालनि लिरथुम लिरो खाफालनि लिरथुम गोजोन्थों दामनायजों खनबाय थायो नालाय एसे खुगा गोमजाबा एसे बोरैबा जायो आरो हामबायसै नानि साना दे जिसुआ बाख्नाय जाथों अनदायगाफोर बे समनि मुगाजों लोगोसे जोङो टेस्टिमनि होनो थाखाय सानै साथामसोखौ खावलायनायजों लोगोसे अनदायग्रा बिनानाव प्रेमथिया जोंनि गेजेराव गसंबाय जों बयबो मिथिगौ बिथांजोआ इसोरनि खामानि मावो जोंनि उदालगुरि पारिसनि सिङाव थानाय दैदेनगिरि आरो मोजां इसोरनि खामानिया बेना अनदायगाफोर मेथाइ खननायफोरजों आरो बिनि मेथाइफ्रा जोबोर खहाब गोनां मोनाबिलि सिख्ला खननाय आरो गुबुन गुबुन मेथाइफोर गोबां बेनाव दङ नानि आलफानसानि बै समाव रुंसारि जानायनि आर्चबिशप फैनाय समाव गोबां दुखु गोनां मेथाइफोर खनदों बेनि मेथाइफोरखौबो जों खोनाब्ला गाबनो ओंखारो दा दिनै जोंनि अनदायग्रा बिनानाव प्रेमथिया जिउआव मा जाबोदों बेनि सोमोन्दै जोंनो माखासे टेस्टिमनि होनानै जोंखौ मिथिनो नागिरदों आं बिथांजोखौ बे माइक्र'फनखौ लानानै गावनि मुं आरो जायगाजों लोगोसे आरो मा मोनदांदों बेखौ फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायनाय थाबाय जिसुआ बाख्नाय जाथों गिबियावनो आं अनसुला फुर्ब जिसुखौ हामबाय होयो आरो आइ मारियाखौ हामबाय होयो दिनै बे गोथार थावनियावहाय आंखौ आरोबाव दैदेनबोनायनि थाखाय आङो दिनै गोबां बोसोरनि उनावहाय फार्स्ट टाइम बेयावहाय 13 थारिखआवहाय बाहागो लानो हादों गिबियावहाय आं लायोमोन नाथाय गेजेर ससेयावहाय गोबांथार जाहोननि थाखायहाय आं बेयावहाय बाहागो लानो हायाखै बेनिखायनो आं निमाहा बियो लोगोसे आं आदा दैमालुखौ हामबाय होयो बिथांनि बे गोथार खामानिखौहाय अरायसम जोंनि गेजेरावहाय दैदेनफ्लायनायनि थाखाय दिनै आंनि टेस्टिमनिया बेनो आङो बे 13 थारिखआवहाय फैनो हायाखैब्लाबो आंहा गोबांथार आसा दं मानो होनब्ला इसोरनि खाथियाव थायोब्ला जोङो मोजाङै बाहागो लानो थाखाय गोसो जायो नाथाय जों
आङो दायो गथ'आबो उन्दैखाय आं आदाजों हेफाजाब होनो हायाखै अब्लाबो आंनि गोसो मैखुना अरायसम आदानि बे गोथार हाबाफारियावहाय बाहागो लायो बेबायदिनो आंनि बिखुनजो एबा आइ बिथांजोआ फैबाय थायो आरो बिथांजोनिफ्रायनो आङो बियानै आलफनसानि बे बिबारफोरखौहाय आं मोननो हायो बिजोंहाय आंहा गोबांथार सोमोनांथाव खामानिफोरा आंनि जिबनाव जादों सानसेखालि जेब्ला आंनि बे फिसाया गोबां हर गेजेरावहाय आइखां बायखां बियो लोमजादोंमोन लोमजानानै बियो गाबख्रावदों जेरै आं उन्दै समनिफ्राय बे गथ'खौहाय इसोरनि गोथार आगजुफोरखौ लानानैहाय आं बेखौहाय आसिस्थावफोर आसिस्दैफोरखौहाय होयो आरो बेबायदिनो बे गथ'आबो फोथायनाय दं सानसेखालि जेब्लानाखि बियो गोबांथार खर' सानाय लोमजानायजोंहाय आइखां बायखां जादोंमोन बियो गाबदों इनायनो गाबदों गाबनानैहाय बियो होनदों इसोरनियाव बिदो आइ मारियानाव बिदो आरो समाव मिन्थावनाबो जायो बे गथ'जोंहाय इसोरखौबो फन खालामनो होलायलायो समाव इसोरखौ फन खालामदो आंनि थाखाय बिनो होदो बेबायदि मोनसे गोबां फोथायनाय बे गथ'नियाव दङ बेबायदिनो जेब्लानाखि बियो गोबांथार खर' सानानै आइखां बायखां गाबख्रावबाय थादोंमोन बे समाव आं बिनि खाथियावहाय बे गथ'खौ लांनानैहाय बेबायदिनो आइया आंनो बे बिबारखौहाय होदों आं बेखौहाय जोथोनै दोनदों बथलावहाय सोनानै ओमफ्राय बेखौ आं जेब्लानाखि फोथायनायजों आङो इसोरनियावहाय आंनि बिन्दोआवहाय थांनानै आर'ज खालामदों आरो गोथार थावखौ लानानै आरो बे गोथार बिबार गथायनायखौ लानानै आङो जेब्लानाखि आसिस्थाव फुननानैहाय बे गथ'खौहाय इसोरनियाव गथायदों आरो लोगोसे बियानै आलबनसाखौ आं गोसोखांदों आंनि बियानै फिसा नों आंनि फिसा पस्तिनाखौहाय नोङो अनखांदो आरो इसोरनियावहाय बिनि थाखाय बिनानै होदो जाहाथे बिनि जेसेबांनाखि लोमजानाय आइखां बायखां बे दुखुफोरखौहाय बियो सैनो हानाय बायदि बिनो हेफाजाबखौ होदो होननानैहाय आं जेब्लानाखि आर'ज खालामनानै इसोरनि फोरबोनि बिनायखौ बिनानै बे गथ'नोहाय फोननानै होयो बे गथ'आ ओरैबायदि सोमोनांथाव जाबाय बियो जेरैबायदि गाबख्रावदोंमोन आइखां बायखां आइदै आं खर' सादों बा मा इसोरनियाव बिदि बेबायदि होननाय गथ'आ दान्दिसेनि समाव बे बिबार आरो गोथार थावखौ फुननायजों बियो गोजोनै उन्दुनानै हरसे मोजाङै उन्दुबाय नङाब्ला बियो 11थासिम बायदिसिम बियो उन्दुनो हायाखै गोबांथार लोमजानायजोंहाय बियो सैदों अब्लाबो सैदों आं आसा खालामो इसोरा आलफनसा बियानैनि बिनायजों बिनो सैनो हेफाजाब होबाय आरो बेबायदिनो मोजाङै उन्दुनानै अखानायै जेब्लानाखि जोङो डाक्टारनियाव लाबोयो अब्ला बिनियावहाय टाइफडखौहाय मोननो हाबाय अब्ला नायदो अनजाग्राफोर दिनै बियो गोबांथार सैनो थाखाय इसोरनियावहाय बिनायजों आरो बियानै आलफनसानि बिनानै होनायजों बियो सैनो हानानै अखानायैसिम बियो मोजाङै गेलेदों आरो थादों जेब्लानाखि डाक्टरनियावहाय थै फरिखा खालामो अब्ला बेयाव टाइफड मोनदों जों मिन्थियो टाइफड बेमारा माबोरै गिथावना जेरै गिदिरफोरानो सहायनो हाया खर' सानायफोरखौहाय नायदो अब्ला बियो बोरैहाय सैनो हरसे मानि बियो सैनो हाबाय अखानायै जेब्लानाखि 11थासो जायो अब्लासो बेखौहाय जों डाक्टरनियाव खिथिनो मोनदों बेनो आंनि टेस्टिमनि आरोबाव आंनि जिउआव जेब्लानाखि आंहा सम सम उदै सायो आंना बिराद गाज्रि उदै सायो सानसेखालि बिदिनो ओरैबायदि गाज्रि उदै साखांबाय आं सहायनो हायै होनजाबाय गोलोमस्रावलायबाय बे समाव आंहा मोनसे फोथायनाय दङ बे बिबारखौ लानानै आसिस्थावजों जेब्लानाखि आंनि उदैखौहाय आं नायो आरो इसोरखौ हामबाय होयो अब्लानो आंनि बे उदै सानाया गैया दिनैसिमहालागि गैया बेनो आंनि टेस्टिमनि आं बेनिखायनो इनायनो हामबाय होयो आं बाहागो लानो हायाखैब्लाबो आंनि गोसो मैखुना जेब्लाबो 13 थारिखआवहाय थाफायो आरो नोंसोरनि बिनाय फोथायनायखौ आं खोनाबाय थायो खोनाहैबाय थायो आरो बेबायदिनो आइनि जुगिदिबो आं गोबांथार बिनि मिराकालफोरखौ आरो बिनानाव पाउलिना दङ बिथांनिफ्रायबो आं गोबांथार बिनि मिराकालफोरखौहाय आं मोनबाय थायो जानो हागौ आङो नोंथांमोनजोंहाय इसोरनियावहाय बे 13 थारिखखौ फालिनो हायाखै अब्लाबो आंनि गोसो मैखुना अरायसम आदा दैमालुजों लोगोसे थायो इसोरखौहाय फोथायनायावहाय थायो बेनो आंनि टेस्टिमनि जिसुआ बाख्नाय जादों अनजायगाफोर बे समाव आंबो मिथियाखैमोन एबा आङो खोनायाखैमोन दिनै बिनानाव प्रेमथिया
लोगोसे आं दिनै रिट्रिटफ्राव बाहागो लायोमोन दिनै बियो इसोरनि अननायजों सानै गथ'नि बिमा जाबाय आरो दिनै बियो सासे फिसा हिन्जावखौबो आरो मोनबावबाय बेबो बिनानैसो मोनदों आं फोथायो बिनायनि गेजेरजों माना गथ' नामागौ होननायाव बे गथ'खौ माब्रै मोनामोन बेखौ एसे बुंनो हागोन नामा आंनि जिउआवहाय गोबांथार जाथाय जानानै थांबाय गिबियावनो जेब्लानाखि आं हाबा जादों आं बेफोर जाथायखौ गोसोखांब्ला आं गाबनो ओंखारो जानो हागौ बेयावबो गोबां बिमाफोरा गावनि गोरबोआवहाय गथ' मोननो हास्थायनानै मोननो हायाखै आंबो बेबायदिनो आङो उन्दै समनिफ्रायनो इसोरजोंहाय बिदिनो आंनि फोथायनायजों लोगोसे आङो इसोरखौहाय बाख्नायो आरो बेबायदिनो उन्दै समनिफ्रायनो आं इसोरनि मेथाइफोरखौहाय खनो बिदिनो जेब्लानाखि आं हाबा जादों बे समावहाय आं इयुथनि कालचार सेक्रेटारिमोन बेबायदिनो अदालगुरि पारिसावहाय आङो कालचार सेक्रेटारि मावनायजों लोगोसे जोंहा गोबांथार दैदेनगिरिफ्राबो खममोन इयुथफोरा खावलायबाय आंखौ बोसोरनै नोङो जोंजों लोगोसे थानांगोन होननानैहाय आं सानबाय जेब्लानाखि आसिस लादों आं बे समावनो इसोरनियावहाय गथायदों आं दिनै गथ' लायोब्ला आं इसोरनि खामानिखौहाय जेरैबायदि मावनांगौ आं बेबायदि हानाय नङा बेनिखायनो आं बोसोरनै आंनोहाय इसोर आंखौ हेफाजाब हो बेबायदि होननानैहाय आं गथ' लाया होननानै समाय लादों आरो बेबायदिनो आं बोसोरनैखौहाय गथ' मोनाखै नाथाय बोसोरनैल' नङा बोसोरथाम जाबाय अब्ला आंनि खोमायाव गोबांथार गाज्रि बाथ्राफोरा सफैबाय गावखौ सिख्ला गोरलै साननानैहाय गथ' खाङाखै बेबायदि गोबांथार आंखौ निन्दिदों सोरबा बायदि रोखोम बाथ्राफोरखौहाय आंखौ बुंदों अब्लाबो आं बोसोरनैखौहाय सहायदों आं मानोना इसोरजोंहाय आं समाय लाखादों आं गथ' लाथ'वा आं इयुथफोरखौ हेफाजाब होगोन होननानैहाय ओमफ्राय बेबायदिनो जेब्लानाखि आंनि बोसोरनैया बारलांबाय बोसोरथाम सफैबाय बे समाव आं गथ' मोनाखै अब्ला आंनि गोसोआव गिखांनाय फैबाय आं जेरै इसोरजोंहाय समाय लादोंमोन बे बैसोआ बारलांबाय बोसोरथाम जाबाय आरो मानसिफोरनि बायदि रोखोम बुंनायफोरा दिनै आंनि खोमायावहाय हाबबाय सोरबा डाइरेक्टबो होनो बायदि रोखोम आं बुंथावा बे बाथ्राफोरखौहाय आं बुंनोबो हाया नाथाय आं सानोमोन नोंसोर आंखौ होननाय जायाखै इसोरखौसो होननाय जादों होननानै आं बुङोमोन ओमफ्राय बेबायदिनो बोसोरथाम बारलांनानै आं गाबोमोन जिसुनि गोथार मैखुननियावहाय आरो आदानियावबो आं गोबांथार फैनानैहाय इसोरखौहाय हामबाय होफैयोमोन आरो बाख्नायोमोन आरो आं बेबायदिनो आंनि मैखुनावहाय गोसोनि दुखुफोरखौ लानानै आं इसोरनि मेथाइफोरखौहाय खननो गोजान जायाखै आरो बेबायदिनो आं इसोरनि मेथाइफोरखौहाय खनदों आरो बेबायदिनो आं गाबोमोन जेब्लानाखि आं हारसिं थायो अब्ला गाबोमोन इसोर आंनो सासे लेंग्रा खाना खुजाबाबो आंखौ बिमा लिंनो थाखाय आंनो गथ' सासेयाव हर बेबायदि होननानै आं गाबोमोन जानो हागौ बेयावबो गोबां जोंनि आइजोफोरा गथ' मोननो रोङै दङ नाथाय इसोर हायै जेबो गैया बेबायदि गाबोमोन आंहा फोथायनाय दंमोन इसोरा आंनो सासे गथ'खौ होथारगोन आरो बेबायदिनो जेब्लानाखि आं बोसोरथाम बारलाङो बोसोरब्रैजों आं सासे फिसा हौवाखौ मोननो हाबाय इसोरनि अननायजोंहाय अननानै बयबो इसोरखौ बाख्नायनानै आखाइ खबनानै हो अब्लाबो आं उन्दै गथ'खौ लानानैब्लाबो आंनि गोरबोआव लानानैब्लाबो आं इसोरखौहाय इसोरनि मेथाइफोरखौहाय आं खनो आंहा मोनसे फोथायनाय दं इसोरा जुदि आंनो होदोंब्ला गावनि गारांखौ होनानै आंखौ जुदि इसोरनि रायजोखौ फेहेरनो थाखाय आंनो होदोंब्ला आं बेखौ मावगोन हाजार खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आं मावगोन बेबायदि होननानै आं इसोरनि मेथाइखौहाय खनोमोन बेबायदिनो जेब्लानाखि बाबाया 1.5 बोसोर जायो फिसा हौवाया 1.5 बोसोर जायो आरो आं गोरबोबती जाबाय बे समावहा ओरैबायदि गाज्रि मोनसे खुद्रिनाय फैबाय बे गथ' जेरै आदाया बुङोब्लानो आंनि बेबायदि अपारेशन खालामनायनि बाथ्राखौ बुङोब्लानो आंखौनो बुंदों होननानै आं सानो बेबायदिनो जेब्लानाखि 1.5 बोसोर बाबा बे समावनो आं आरो गोरबोबती जाबाय बे समावहा खुद्रिबाय नाय इसोरा आंखौ जोङो माबोरै जोंनि गोसोफ्रा ओरैबायदि गाज्रि जानो हागौ आदायाबो बे जाथायफोरखौ मिथिया अब्लाबो आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आं फोरमायगोन आरो खोन्थागोन
अब्ला आं खुद्रिबाय जिसुनि गोथार मैखुनियाव गाबफैबाय जिसुनि गोथार मैखुनियावहाय आङो गथायबाय बेबायदिनो गारनांगौ एबा लानांगौ बेबायदि इसोरनियावनो सोंथि सोंनाय बायदि आं लिरबाय अब्ला गारनांगौखौ मोनबाय होमब्लाबो आं गारनो गोसो गैया आंनि गथ'खौ माब्लाबाबो आं गारा जानो हागौ इसोरा आंनिफ्राय लांफिनथों बेबायदि मोनसे जाथायखौ लानानै आङो इसोरनियाव नांथाबबाय डाक्टारा मुलि हरबाय अब्लाबो आं मुलिखौ जायासै मानो होनब्ला आङो अपारेसन खालामनो गोसो गैया इसोरा लांफिनोबा गावनो लांफिनदो बेबायदि मोनसे आंनि गोसोआवहाय बेबायदि मोनसे साननाया फैबाय आरो बेबायदिनो आं गोबांथार आंनि खुद्रिनायनि थाखायनो गथ'आ ब्लिडिं जाबाय ब्लिडिं जानानैहाय बियो हारसिंनो थांबाय आरो ओमफ्राय आं खस्थ' मोनदों गोबांथार गाज्रि ब्लिडिं जादों बिनिफ्रायनो आंनि बेमारफोरा सोमजिलांदों बेबायदिनो जेब्लानाखि आं ओरैबायदि गाज्रि गोरोन्थि मावबाय बेखौ आं दौरिफोरनि गेजेरावबो सिमान लाबाय आरो दौरिया आंखौ होनबाय नोङो सासे नाम लानानै बे गथ'नि थाखाय मिसाबुलि बाव बेबायदिनो आं खोथाफोरखौ मानिबाय अब्लाबो आङो 13 बोसोरजोंसो नैबे गथ'खौ मोननो हाफिनदों बिनि गेजेराव आंहा गोबांथार जाथाय जादों आङो गथ'खौ लानो हास्थायबाबो आं मोनाखै मास 2 3 उनाव बै खुद्रिदोंना आङो 1.5 बोसोराव थानायाव बे खुद्रिनायनि फिथाइखौ आंनो होफिनदों इसोरा ओमफ्राय आं सानो इसोरा आंखौ अननायखाय बे फिरिखौहाय आंनो सैनो थाखाय हेफाजाब होदों होननानै आं सानो आरो बेबायदिनो आं 7 गथ'खौहाय वास खालामनो गोनां जादों बिदिनो ब्लिडिं जाबाय थायो 2 माह थाबानो ब्लिडिं जायो 3 माह थाबानो ब्लिडिं जायो आं मोननो हायाखै आं गाबबाबो मोननो हायाखै इनिफ्राय बिदिनो आंनो गथ' नांगौ होनब्लाबो आं मोननो हायासै आरो गेजेराव 7 नस्त जादों आंहा बिनि गेजेरावहाय इनिफ्राय बे समाव आरो आं मा गाबबावखो जेब्लासिम नाखि नोङो आं दौरिफोरनि गेजेराव सिमान लाबाय आदानि रिट्रिटआव बाहागो लायो अब्लाबो आङो मा आदाया जेब्लानाखि अपारेशन बे बाथ्राखौहाय गथ' वास खालामनायनि बाथ्राखौहाय बुङो अब्लाना आंखौनो बुंदों होननानै आं सानोमोन आरो आंखौनो बुंदों आंखौ निमाहा हो बेबायदि ओरैबायदि आं इसोरनियाव गाबोमोन आरो बेबायदिनो जेरैबायदि दौरिया 7 गथ'फोरनि मुंखौ लानानै आंखौ मिसाबुलि बावनो होदों बेबायदिनो आं बावदों आरो बे समाव मोनसे आरोबाव इसोरजोंहाय आं मोनसे रादाय खाबावबाय बुंबावबाय इसोरखौहाय इसोर नों आंखौ जानो हागौ मिसाबुलिनि गेजेरजों आंखौ निमाहा होबाय नाथाय जेब्लानाखि नों आंनि गोरबोआवहाय आरोबाव गथ' हरा अब्लासिम नों इसोरा आंखौ निमाहा होदों होननानै आं साननो हानाय नङा बेबायदि मोनसे आं इसोरनियाव आरोबाव गाबबावबाय गाबै आं 13 बोसोरनि उनावहाय आरोबाव बे फिसा हिन्जावखौ मोनबाय बेनिफ्रायसो आंनि जिउआव गोजोननाया फैदों नङाब्ला आंनि गोसोआवहाय मिनिनाय मालायफोर मिनिब्लाबो माखौ मिनिदों बेबायदि साननाया आंनियाव फैबायमोन आरो बेबायदिनो आं दुखुआव थाग्रा जाबायमोन जेब्लानाखि आं बे फिसा हिन्जावा आंनियाव गोरबोआव थादों बिनिफ्रायसो आं सानदों इसोरा आंनि पापखौ निमाहा होबाय होननानै अब्ला अनजाग्राफोर आं बे टेस्टिमनिखौहाय आं मानो खोन्थादों इसोरा जों जेसेबांनाखि पाप खालामा मानो जोङो जुदि जोंनि गोसो गोरबोजोंहाय इसोरनियाव गाबखयोब्ला जोङो बियोब्ला इसोरा जोंनो होयो बेबायदिनो आंनो 13 बोसोरनि उनावहाय आंनो बे फिसा हिन्जावखौ होबाय दायो आंनि फिसालाया फार्स्ट इयार अक्जिलियामहाय फरायगासिनो दङ साइन्स लानानै अननानै नोंथांमोनाबो बिना हो आंनि फिसानि थाखाय जाहाथे संसारावहाय दायो सोलिबोनाय गासैनो गाज्रि जाथायफोरनिफ्राय बायख' जानाय बायदि आरो साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय इयुथफोरनि थाखाय आं बिनो खावलायो जाहाथे बिसोरो गासैनो सैताननि फानजारिनिफ्राय खेवजानाय बायदि आंनि टेस्टिमनिया बेनो जानो हागौ आं गोलाव बुंबाय सर्ट बुङोब्ला नोंथांमोना बुजिनाय नङामोन आंनि जिउ जारिमिनाव इसोरा मा खामानि मावलांखो आं बेखौ दिनै नोंथांमोननो गुवारै फोरमायनो हायाखैब्लाबो गुसुङैब्लाबो बेखौनो फोरमायबाय जिसुआ बाख्नाय जाथों।